खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङाव दङ रायजोआव गोबां समफोरावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगियाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय गोब्राबै जोखोम जानाय जाथायफोरखौ नुनो मोनबाय थायो। बेबादिनो फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जाय जाथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा जानाय मासबादाव बाइकनि जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव थैयो सेंग्रा मोगथां मुसाहारि मुंनि सासे बर' लाइमोना गोजौ फाहामथायनि थाखाय गुबुन फारसेथिं सासे लाइमोन तानेश्वर बसुमतारी मुंनि बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम लानानै थांदों होनना बे समाव मिथिनो मोनदों। फावखुंगुर रुक्मिणी बसन्तआ गावनि AI जेनेरेट खालामनाय सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव फोसावनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। बे जाथायखौ लानानै कान्टारा चेप्टार 1नि फावखुंग्रि बिथांजोआ बुङोदि बेबादि नंखाय कन्टेन्टखौ सोरजिनाय आरो गोसारहोनायनि थाखाय दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै आयेनारि राहा आरो साइबार क्राइमनि राहा लानो थांखि लादों। शनिबारखालि रुक्मिणीआ गावनि ससियेल मिडिया एकाउन्ट थामहिनबा एक्स एकाउन्टआव मोनसे गोख्रों बाथ्रा शेयार खालामनानै सुबुंफोरखौ नंखाय सावगारिफोरजों लोब्बा थानो नाङा होननानै खावलायदों। लोगोसे फावखुंगुरा रोखा बुंथियोदि अनलाइनाव नंखाय फोसावनाय सावगारिफ्रा आबुङै नंखायजोब आरो बेबादि नंखाय फोसावनायजों सोमोन्दो जेबो गैया होननानै बुङो बिथांजोआ। आथिखालाव बर' समाजाव गोबां खेब बर' आइजो खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा हाबा जाखानाय गथ' गोनांखा आइजोआ गावनि न'खर गथ' गथाय फिसायखौ गारनानै गुबुन मोजां मोननाय सुबुंजों बबेयावबा खारखोमालांनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो सनितपुर जिल्ला दिखियाजुलि हालामनि 2 नं बेस्राव गामिनि सावगारियाव नुनाय सोलोंसा बसुमतारीनि बिसि बिनिता बसुमतारीया थांनाय 18 मे खालारखालि गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै बबेयावबा खारना दंहैयो। आंगो फिसायनि फोरमायनाय बादिब्ला न'खराव जेबो नांलायनाय गैयामोन, थेवबो मानि जाहोनाव खारलांखो जेबो गुमुर मिथियासै। बेनिखायनो खारनाय बिसिखौ न' फारसे गिदिंना फैफिनो बा गनायना लाफिनगोन होनना फोरमायदों आंगो फिसाया। बेजों लोगोसे सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोबा 9862930753 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों फिसाया। पाकिस्ताननि बलुचिस्तान हादोरसानि क्वेटा स्टेशनाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जादों। गंसे पेसेन्जार ट्रेनखौ नोजोर होनानै खालामनाय बमा बेफ्रुहोनायाव खमैबो सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसे सा 50निबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों होनना बे समाव खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जाफर एक्सप्रेसआव सुइसाइड बमा बेफ्रुदोंमोन। बे बेफ्रुनायनि दायखौ BLA आफादा सिमान लादों। मख'जाथावदि ट्रेनजों रौनिया हान्जानि सोद्रोमाफोर आरो बिसोरनि न'खरनि सोद्रोमाफोरा फैबाय थानाय ईदनि बन्दनि थाखाय क्वेटा केन्टनमेन्टनिफ्राय पेशवार फारसे थांगासिनो दंमोन। बेफ्रुनाया ओरैबायदि गिख्रंथावनामोनदि ट्रेननि गंनै कम्पार्टमेन्टआ रेल लामानिफ्राय गोग्लैयो लोगो लोगो अर जोंब्लावखाङो, जायनि जाहोनाव गासै ओनसोला रोजा गोसोम उखुन्दैजों साग्लोबसारदोंमोन। बेनि अनगायैबो बेफ्रुनाय जायगानि खाथि खाला एबा साखाथियाव लाखिनानै दोननाय गं 10निफ्राय लानानै गं 19सो गारिफ्रा गाज्रियै खहा जादोंमोन। जिउ खोमानाय सुबुंफोरनि बांसिनानो पाकिस्तान आर्मिनि रौनिया होननानै सिनायथिनाय जादों। जाथायनि उनावनो जायगानि थागिरि बिबानगिरि आरो रैखाथि हान्जाया जाथाय जानायनि उनाव रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायो। मलबेनिफ्राय थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो थाबैनो क्वेटानि मिलिटारि हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।